लाइभ स्ट्रिमाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो नोंथांमोनजों लोगोसे मोजाङै दङ इसोरनि अननायाव बेनिखायनो नोंथांमोनजोंहाय बयजोंबो लाइभ भिडिअ लाबोनो हाबाय नोंथांमोनजों सावरायनो लोगो हमलायनो फैनो हाबाय लोगोसे नोंथांमोननिसिम माबोरै दं खौरां लानो होननानै फैलायबाय लोगोफोर सोर सोर दङ अननानै नोंथांमोनहा बयबो दसे सम नुजाफैनो हासिगोनखौ आं आसा खालामो दायो गोजोन बेलासि सुदेम समाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। बेलासि समनि 6:36 जानाय लोगो लोगो नोंथांमोनजोंहाय सावरायनो लोगो हमलायनोसै होननानै नैबे आंनि इउटुब फेमिलि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोनजों नुजाफैनो हाबाय बिनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो बयखौबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ दायो सोर दङ अननानै कमेन्ट हरदो जाहाथे बयबो गोजोनै थानो हागोन बयबो नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय नुजाफैनो हागोन आसा खालामबाय बयखौबो मानोना आंहा एसे न'आवहाय लेट जादों फन हरदोंमोन आरोना फन हरनायलाय आं एसे लेट जाबाय दायो माथो बुंबावनो आरोना हाब दैयावहाय माने मा दावदोंथाय जा गिदिर माबा मोनसे दावदों आरो ना नासो ना मामोनथाय बुंनो हाला आर ना नुवासै जोंहा सफैनो हादों गिबियावनो सुजित गयारि ब्लग ब्र लाभ इउ थेंक इउ स' माच आंनि बेयाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय सुमित गयारि थेंक इउ आंनि बेयाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय सुमित गयारिनिसिम ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक खालामदो आंबो बारा गोबाव जाखायाखै होनाया नै दानिसो होनाय जादों ओमफ्राय सोर सोर दङ फैनो हागोन आरो दायो बिराद जारला जायो आरोना नटिफिकेसन हाबबाय थाग्रा जादोंलै बोरै खोमोरनो हागोनथाय बेखौथ' बुंनो हाला थेंकिउ सुमित गयारि लाइक खालामनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायनिसिम आंना माने मा जादोंथाय बे बुस्थुआ थेंक इउ स' माच लाभ इउ अल लाभ इउ सुमित गयारि लाइक दन ब्र' थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबाय बार बिराद गोजोन सुदेम बार बारदों आरोना बिफां लाइफां मावदों आरोना नुदों खोमा नै बिफांखौ ना बिफां मावदों आरोना बारजों सिउ सिउनो ओमफ्राय एसे रलै एसे मैला जादों केमेराया बोरै जादोंथाय र' केमेराखौ दांदां फेस लाइट नालाय ओंखायनो बारा मोजां नुनो नागिरा आरो ना भिडिअखौ अबेयाव दांबा गुवार जागोनलै आं बेखौथ' आसा खालामदों आरोना भिडिअआ मानो गुवार जायाखै सुमित गयारि नोंनो आइडि मोनसे हरबाय आरो ना आइदि हरबाय आरो ना भिडिअ मोनसे नायसै खय मिनिटथाय बेयो भिडिअआ आदसा लाइभ भिडिअसो नुयो ओमफ्राय 3 मिनिट आयौ जा गोलाव गोलाव 18 आयु भिडिअ गैया नामा लाइभल' 3 मिनिट ओमफ्राय जोंहा सफैनो हादों अपेन आर्ट ब्लग हेल' थेंकिउ हेल' हाइ हेल' हेल' जोबोद गोजोननाय थांबाय नैबे गोजोलासि सुदेम समावहाय आइदि हरगोन नामा औ हरगोन र' हरगोन आरोना आङो आइडि हरखागोन आरोना हरनो होननानै लाबोखादों बेखौ दे नोंनो हरखोना हराखैथाय नायनि आं र' दे आइडि हरगोन आं नोंनो आं नायनि आरोना आयौ सासे होगासिनो दं बाजैया होगासिनो दं माथो एस एम बर'आबो होगासिनो दं अपेन ना मोनसे बारायबाय दे 860मोन नालाय 860मोन नालाय 861 जासिगोन आरो ना अपेन मा खालामदों ब्र' नै लामायाव बार जादों ओमफ्राय अके ब्र' आदसा हरबाय आरो ना सानैनोबो हरबाय थेंकिउ स' माच सारि मिनिट दं आयौ भिडिअफ्रानो गोलाव गोलावथार नामाब्रा
बार बारदों बिराद गुसु बिराद बरिया गोजोन सुदेम बार बारदों आरोना नैबेखौ ससेखौ नायनोसै आं बिखाखौ लांदां खालामनानै भिडिअ दोंसे नायबाय आरोना थेंकिउ होनदों ना ओइ आदा बो मोनायाखै अ दाबो मोनायाखै आरोना औ मोनाथ'वाखै सान हाबबाय आरोना अब्लाबो सान हाबबाय अब्लाबो आरोना ओमफ्राय दा एसे खोमसि जोंहा सफैनो हाबावदों जेखाइ खबाइ जेके नार्जारि थेंकिउ बाजै समाज आंनि बेयाव जयन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बाजैनिसिम थेंकिउ स' माच मस्ट वेलकाम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय सिगां ओमफ्राय मा खालामदों होनदों आना ओइ दाबो मोनायाखै होनदों आरोना मोनाथ'वाखै आरोना सान हाबबाय ओमफ्राय थेंकिउ होनदों ना अपेन ओमफ्राय जोंहा जेखि नार्जारिया दिनै सोलायाखै नोंखौ दिनै सोलायाखै नोंखौ अ सोलायाखै नोंखौ ना मा होनखोथाय बुजियासै आं ओइ दिनै सोलायाखै नोंखौ सोलायाखै होनदों आरोना बुजियासै आरोना सोलायाखै नोंखौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बहा दं अ आं मुम्बाइआव दं आरोना मुम्बाइ महाराष्ट्रआव दङ आरोना ओमफ्राय जेखि नार्जारि अन थेंकिउ स' माच अन थानो थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा हाजोमा बसुमतारी सफैनो हादों हेल' हेल' अ हाजोमानि मोनसे आइडि दं खोमा नै दाइन जाबाय आरोना दान जाबाय वान दान जाबाय आरोना जोंहा जेकेनिबो दान जाबाय ओमफ्राय जोंहा बै उपेननिबो दान जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा र' सोरमोनथाय बियो र' आंनियाव थांनि हाजोमानो आइदि दंना गैया नायनि आं दे आइदिखौ चेन्ज खालामदों नालाय आङो ना ओमफ्राय हाजोमानि थाखाय आइदि दंना गैया बेखौ आं सेन्ड खालामनो आरोना हाजोमा मानो बिदि जाबाय थादोंब्रा ओमफ्राय सैमा सैमा सोलायाखै नामा सैमा सोलायाखै सैमाया दिसटार्ब खालामफैथारलै मिथिगौ ना हाजोमानो हरदों हराखै आं चेक खालामदों ना हाजोमा दे खालामाखै हाजोमा दे चेक खालामबाय आरोना ओमफ्राय वान दान मोनसे 27 मिनिट भिडिअ नायनां स्कुटि गंनै ओमफ्राय कार गंसे एल्ट' गंसे सियार नङाबा माजोनथारगोनलै मालाय मोसादों आरो ना गस्ला लांथिया गामसा सिन्देल लादों आरो आर'नाइ लादों मोसादों आरोना थेंकिउ बिराद बरिया मोसादों आरोना लाइक खालामहरबाय आरोना बेजोंबो ओमफ्राय जोंहा सुमित गयारिया मा होनदों ओमफ्राय सैमा सोलायाखै नोंखौ गैथ'आ आरोना फैयाखै सैमाया दिनै फैनोबो हागौलै रायखांजेननोसै हय सोलाजोबोलै मासथिनि सैमा माथाम माब्रै दंथारो आरोना ओमफ्राय जोंहा सुमित गयारिया मा होनदों आइ लाभ इउ ब्र' थेंकिउ स' माच आइ लाभ इउ टु आइ लाभ इउ सुमित गयारि थेंकिउ स' माच आइ लाभ इउ ओमफ्राय आदै हिमा सफैनो हादों आंनि कमेन्ट ब्लु आदसा कमेन्टआ ब्लु आदसा र' ब्लु होबाय आरोना ओमफ्राय जोंना आंनि कमेन्ट आरोना थाबोदों नामा बेहालाय थाबोआखै गैया गोजौआव आदै माव थेंकिउ स' माच आंनि एलबियाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय वान रान जाबाय आरोना जोंहा हाजोमाया ओमफ्राय आदै हिमाखौ नायनि आरोना आइदिखौ हरदों हराखै अलखा बेहा ओंखायनो कमेन्ट हरदों दे हरनो हादों आरो ना आदसा थेंकिउ स' माच आंनि एलबियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय आंनाव दसेल' थाबावो नावा आं आइडि सोलायनानै थांदोंथ' नाव सोलायनानै थांदों आं माबानो लाइक खालामनो थाखाय सोलायनानै थांदों आं आइदिजों सोलायदों आरोना आइदि सोलायनानै थांदों जेखाय खबाइ आइदि सोलायनो थांदों आइदि होआ आंनो आइदि हरबाय दानि हरदों अवान दान जाबाय आरोना हरबाय आरोना अवान दान जाबाय आरोना नोंना अब्लाबो भिडिअ दोंसे नायबावसै आरोना र' मा जादों बियो आयु 4 मिनिटलै गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो आइदिजोंहाय नायनि आरोना ओमफ्राय जोंहा 2 मिनिट 15 सेकेन्डखौ नायसै आरोना आइदिजों ओमफ्राय जोंहा आदै हिमआ मा होनो जायाखै रावबो सिखार सिख्लाफोर गैयानाव औलै
गैया आरोना सिख्लाफोर गैयालै ओंखाम संग्रा नांगौ बिराद खस्थ' जायो। सासे मोनबा हामसिगौ नंदों आं नागिरबाय जा मोना आरोना ओंखाम संग्राखौनो लाइक खालामहरसां 31 जासिगोन 32 जासिगोन बेयो बेबिखौ डक्टरनाव लांबाय आयै मा जादोंलै जेखाइ खबाइ बेबिया मा जादोंलै जेखाइ खबाइ डक्टरनाव लांदों ओमफ्राय स' जायाखै रावबो जायाखै आरोना ओमफ्राय जेखाय खबाइआ जोंहा मा होनदोंथाय बाजैया अन थेंकिउ स माच ओमफ्राय आंनाव मा लाइकआ मोनसेल' नुफैदोंलै लाइकआ सासेल' होनाय दं नामाथाय मोनसेल' लाइक नुदों आरोना लाइक होदो सोरबा सोरबा साबा नायफैदोंमोन ओमफ्राय साबायावबो अनलि अवान लाइक नुबाय आरोना आंनो मानोबा ओमफ्राय नैखौ नायोबा डाक्टरनाव मा लायदोंलै आयु बिजि थुजासिगोन नामा राजा ना राजाया ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइआ ओमफ्राय जोंहासो आयु खोमसिथार माथो दैबारु बसुमतारी हेल' गोदानसो दैबारु बसुमतारी थेंकिउ स' माच आइदि ना मा जाखोथाय थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दैबारुनिसिम ओमफ्राय लाइक होआखैबा अननानै लाइक होदो थेंकिउ स' माच आंनि एलबियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय नोंथां बोरै दङ ओमफ्राय दायो बुंदो आरो खिन्था आरोना माब्रै दङ खबर सबर दैबारु बसुमतारी खबर सबर आरो बहानिमोन अननानै गामिखौ खिन्थादो आरोना ओमफ्राय मोजां थेंकिउ स' माच मोजां थेंकिउ स' माच बिदिनो जानांगौ आरो ना मोजां खबरा थेंकिउ ओमफ्राय जोंहा आदै मावा मा होनदों हाबा जानोसै फैदों आं हाबा जानो फैदों आरोना आदसा बहायलाय आदै बहा बिसमुरियाव दा बिसमुरियाव ना हाबा खाथि गामियावनो हाबा आरोना ओमफ्राय जोंहा सोर सोर लाइक होआखै अननानै लाइक होदो ओमफ्राय जेखाय बे नटिफिकेसन फैबाथाय बिदिनो दसे थायो आरोना नटिफिकेसन फैबाय थायो दारमासिनिया मा जादोंथाय माबा बुस्थु थुफ्लांदो आरोना ओमफ्राय जोंहा जेखे नाय मा मैगं जेखे ना मा मैगंनो दिनै खोन्थाहरदो जोंहा जेखाइ खबाइ मा ओंख्रिनो खिन्थाहरदो आरोना ओमफ्राय जोंहा हाजोमा बसुमतारिया मा होनदों एमाव हेल' मा खालामदों आदानो हाबायाव थांदोंनो गामियावनो हाबानो गामि खाथियाव हाबा ओमफ्राय जोंहा दान जाबाय आरोना जेखाइ खबाइनिसिम ओमफ्राय जोंहा बे आइदि गोदान आइदि नामाथाय सासेया फैनायाहाय नै चेनेलसो आरोना सोर बेलाय नायनि आं बेखौबो नायनानै हरसै आरोना ओइथि आयौ अन्थाइसो ओमफ्राय सिमेन्ट लगायदों आरोना जोंहा दैबारु बसुमतारिया अन्थाइ बाला सिमेन्ट लगायदों आरोना ओमफ्राय बहानि जाखोथाय लाइक खालामहरबाय आरोना आङो ओमफ्राय जोंहा दैबारुआ मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखै आरोना दायो नै बेलेगावसो दङ दसेनो ओरैनो माने बारसो गुसु लाफैदों आरोना जोङो खामानि मावबाय थानानै बेसे थाबाय थानो होननानै रुमनिफ्राय ओंखारबोबाय रुमाव मानसि जेव जेव जावजाव थायो नालाय ओंखायनो लामायाव फैनानै नोंथांमोनजोंहाय मोजां गाज्रि खबर लानो होननानै सौफैलायबाय नैबेवहाय फेस लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंखौ दसेखिनि मदद खालामफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो वेलकाम जासिहरबाय आंनि अननाय आरो सिनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो फैगोन इयुन समावबो बिदिनो बयबो आलो गोजोनै गावजों गाव अनलायनानै सफैनो हागोन आरो सिनायलांबाय थागोन जौगालांनो हागोन बयबो संसारावहाय अनलायनानै थानो हागोन गोजोन खौसे गोजोनखौ बयबो मोननो हागोन आसा खालामो एसेनोसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय प्रेयार खालामबाय बयबो बिदिनो थाथों ओमफ्राय जोंहा मा होनदोंथाय आलु नानो जोंहा जेखाइ खबाइ ना आलु ना ओमफ्राय ना दंना गैयाथाय जेखाइ खबाइआसो दङ आरो जोंहा बाजै जेखाइ खबाइ जेखि नार्जारिखौ आं नाम दोन्दों आरोना जेखाइ खबाइ सेनेल दंना गैयाथाय र' आं बाजैनो बेखौहाय जेखाइ खबाइ नामखौ दोनगोन आरोना जेखाइ खबाइ ओमफ्राय बिनि जेखाइ खबाइनि सेकेण्ड चेनेल खालामनोबो हागौ बाराब्ला ओमफ्राय जोंहा मा होनदोंथाय आदैमाव होनदों आरोना जोंहा जेखाइ खबाइखौ ओमफ्राय जेखाइ खबाइआ मा होनदों नोंस्रालाय आदा एमाव मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय आदा एमावाहाय हाबायावसो थांदों आरोना हाबायावसो गामियावहाय हाबा दङनो ओमफ्राय जोंहा दैबारु बसुमतारिया मा होनदों जोंना बिसनाथसो आदा नोंनालाय मा डिस्ट्रिक्ट गैया आदा डिस्ट्रिक्ट गैया बिसनाथ जोंना बिसनाथ
टाउनसो बिसिना टाउनसो होननाय जादों ना आदसा बिसिना टाउनसो आरोना ओमफ्राय बिसनाटानो बिसिना डिस्ट्रिक्टआ जागोन नङा होमबा जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय आङो फर्ट बरजरा नि आरोना फट बरजरा सिङाव थानाय थिफखाय गामिनि मुङाजरा गामियाव आरोना थिपखाया जोंना कलेज जाहैबाय जोंहा पर्बजरा सिङाव थानाय मुङाजरा गामिनि आरोना ओमफ्राय बयबो मिथिखाबाय आरोना ओमफ्राय मा होनोथाय दिदोमाबो होलायबाय नै लाइभ स्ट्रिम ओमफ्राय जोंहा अके होनदोंना हाजोमा बसुमतारिया अके थेंकिउ अके जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय वान्डार अनसलि सिक्सला गावलायबाय गुसु मोनलायलायदों ओमफ्राय जोंहा हाजोआव मा होनदों हा आइयावसो फैदों आं हाबायावसो फैदों आदैमुवाहाय बिसमुरियावहाय हाबा दङ हाबा जानो फैदों आरोना ओमफ्राय नै दायो मोनाबायलै बिराद जारलालै मोनाबाथाय आङो ना बे एल बि होनाय समावहाय टाइमखौनो मोना दहाय सानावनो होनो सानो ओमफ्राय दा आङो गामियावहाय फन हरदों आरोना एसे थाबसिन होयोबा आंनि थाखाय जोबोद मोजां मानोना फेस्ला भिडिअआवहाय नुलायोबा जोबोद गोजोन्नाय मोनो नङा होमबाना ओमफ्राय जोंहा दैमारु बसुमतारिया मेसेजखौ मानो दानखो दाननांलाय आरो फंबाय बिदाना फंबाय जागोनथाय फंबायसो जागोन बिदा ना फंबाय जिखुनु जाया गोदानसो नालाय मिथिथ'ला आरोना उनाव मिथिलायसिगोन मेसेजखौ कमेन्टखौ दाननो नाङा गाज्रियानो जा मोजाङानो दाननो नांलाया आरोना जेबो नङा दोनजायो आरोना मोजांनि बाथ्रा स्पेलिं जायाब्लाबो दोनजायो आरोना जेबो नङा फंबाय दाननो नाङा ओमफ्राय जोंहा एमावा हाबायाव दङ जोंहा ओमफ्राय जेखाइ खबाइआ अन थेंकिउ स' माच जेखाय खबाइ बाजै जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय सोर सोर दङ जेखाइ खबाइनो हरबाय जोंहा ओमफ्राय हाजोमा ओमफ्राय लाइ खमथार माथो दुखु मोनोलै बिराद खस्थ' हाखानाय नङा आंनि आंगो लोगोफोर आंनि फेमिलिफोरना आंहाबो बिराद दहाय थाङै एमबिआनो जोब्बाय आं एमबिखौ दाबो सोनो हायाखै आरोना फैसायानो खमथारलै बिराद प्रब्लेम दं नालाय ओंखायनो सोनो हाथ'वाखै आरोना ओमफ्राय न'आवबो फैसा हरनो हायासै आरोना आङो फैसाखौनो लांनो हागोन ना हाला थिग गैला आरोना बुंनो हाला ओमफ्राय जोंहा सोर सोर दङ प्लिज कमेन्ट गाइस अके एसिम बड' बाजैया होगासिनो गायगासिनो दङ ओमफ्राय एसे गोबाव एसे लेट जागोन आरोना दिनैहाय माखासे मानसियाहाय एसे मार्केट टाउन गिदिराव थांनो नागिरदों नालाय एसे लेट जासिगोन आरोना ओमफ्राय जोंहा आदै एमावा मा होनदोंथाय खोनाला आं ओंखार थबाय दे अ थेंकिउ स' माच आदैमाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आदैमाव थेंकिउ स' माच दे बाय बाय दे जेबो नङा आदैमाव ओमफ्राय फर भिउस अनलि अर लाइक नहीं है लाइक डन प्लिज लाइक डन प्लिज गिभ मि लाइक ओमफ्राय सोर सोर दङ प्लिज कमेन्ट गाइस अके कमेन्ट ओमफ्राय बे मेसेजाव मा नुयो आदसा मेसेज सेन्टार जारलाथारलै मोनाबायसो दानियाहाय दा हाथरखिसो नुबावसिगोन नामा बाराब्ला अखाफोरखौबो सिनायला गोरलैनो ओमफ्राय एसे खुवा खुदों आरोना मानोना एसे अखा हागोन बायदि अखा दोमैदों आरोना अखा दोमैदों एसेनो लागाव माजोंबा थांफ्लांबाय आं सोरनावबा बाय बाय आदा थेंकिउ स' माच हाजोमा बसुमतारी आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम ओमफ्राय दा बाय बाय अब्लालायना मा खालामदों दाबा नोंहाबा हाजोमा बसुमतारी दे बाय बाय गुड नाइट दे लोगो गुड इभिनिं गुड नाइट नङा होमबा ना सुमित गयारिया नै सौहैलायबाय आसोला लायबाय आसोला दस्रायाव थांबाय आरोना बयनावबो थांनांगौ बयनावबो हेफाजाब होनांगौ बयजोंबो रायलायनांगौ नङा होमब्लाना जोङो बयजोंबो लोगो
खालामलायनांगौ। आं आइडिखौ चेन्ज खालामसै अब्ला गंसेखौबो दाना फैबाय आइडि गंसेजों फैफिनबाय। थेंक इउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थांबाय बयनिसिमबो। जोबोद गोजोननाय थाबाय। सोरबा सोरबा गोदानफोर दङबा आइडिखौ हरनो हागोन आरो ना गोदानफोर फैदोंबा आइडिखौ हरनो हागोन। आइदियाथ' आंनाव र' गंबेसे दंथाय र' बेजों चेक खालामग्रोनि आङो दायो। सुमित गैयादा होलांबाय दस्रायाव। दे बयखौबो सापर्ट खालामलायनांगौ नङा होमबा ओंखायनो होलांबाय इयो बेलेगाव। आङो फन खालामबाय आं होनानै फन खालामबाय आरोना लाइकखौ। ओमफ्राय मोनसे दंबावो खोमा आइडिया मोनसे दंबावोबा आं मोनसे दस्रा आइडि लाबोनो हाबावगोन। स' नोंथांमोनजोंहाय बेयाव मा थायो दंना गैया नायनि आरोना। आदसा बे आइडिया चेन्ज जागोन ना जायाथाय रिमभसो जायो माथो। स्केनाव मा जागोन स्केनाव जानाय नङा आरोना आपडेटसो जायो नै। आपडेट प्रफाइल लागाव बेखौ नाङालै होनबालाय। जोंनो बेखौ नाङा आरोना आंना दंखायो नालाय। आदै एमाव अनलाइन थेंक इउ स' माच आदै। नावआनो दंखायो। आदै एमाव अनलाइन थेंक इउ स' माच ओमफ्राय जा मोनाबाय आरो ना मेथाइसो जानांसिगोनलाय रावबो गैथ'वा आदै एमाव। अनलि नोंनो दङ आदै जोबोद गोजोननाय थाबाय आदै। नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय आंखौ हेफाजाब खालामफैनो हानायनि थाखाय आदै मावनिसिम जोबोद साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आदै एमाव दहाय एल बि आवहाय गोबाव थानो हायाखै आरोना आंहा खामानि मावबाय थाबाय दंमोन आरोना थाखोमा फैनानैसो आं माने थांनो हादों आरो। आदै एमाव अन थेंक इउ स' माच। टर्स लाइटसो सुनोसै आं। दा थांनानै ओंखामफोर सोलाफैजोबबावगोन मैयानि बायदि। जा खस्थ'खा थाबाथाय मोखां गन्थं सोलाफैजोबखायो आरोना। जोंहा नुजाफैनो हाबावदों बिराद टाइम बारनानै फैथारबाय बेस्रा जोंहा आब' अनु थेंक इउ स' माच ओखि सना औ सना जिउ आं नोंखौ नेबाय थादोंमोनलै। बिराद नेबाय थादों सना नोंखौ आङो आब' अनु सना। आब' अनु सना आं नोंखौ बिराद नेबाय थादों आरोना लोगो मोनाखै आरोना नोंखौहाय नागिरबाय थादों आङो बयनिबो एल बि आव नागिरबाय थादों दाना गोबाव थाथारला रावनावबो। आंखौ नुबानो खारो नामा आब' अनु सना नोंलाय रावनावबो गोबाव थानाय नुथारला आं ना नोंखौहाय दहायबो आं जा दुखु मोनदों। आंखौ नुनाय लोगो लोगोसो खारखोना माखो सानदों आरोना। आब' अनु सना जिउ गोरबोनि दाउ मैना ओमफ्राय मा ओंख्रि संखो आब' अनु सना नों? सना मा ओंख्रि संखो ओमफ्राय हाखु दाखु खारबोना मेंबाय सना आयै मेंलायलायबाय नोङो। सना जिउ आयै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि बेयाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय खारबोनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आब' अनु सना जिउ। आंनि सना फिथर जोबोद गोजोननाय थाबाय आरोना खि गा जाजोलायबायलै बेना सना सना
ओखिलै देनजारलै नोङो खि आंनि सना बिराद बरिया नोङो सना दे ओमफ्राय मारै जाखो खोमसि मोनाबाय खोमसि जाबा सान हाबबायना खोमसि जाबाय आरोना सान हाबबाय आरोना ओमफ्राय अब्ला मोनानायनि थाखाय आङो बेक खालामसै आरोना अब्ला मोनाबाय फेसखौहाय नुनो नागिरा नालाय आङो ब्राइटनेस फुरा होनोसै मोनसेखौ ओमफ्राय आंखौ नुनायनि थाखाय अब्ला आंखौ रिटार्न नुगोन आंबो दसे जिरायसै बिराद गुसु बार बारदों बरिया बार बारखादों आरोना ओमफ्राय आंना माने भिडिअआ गुसेब जाग्रा जादोंलै सिगां समावहाय भिडिअआ बिराद गुवार जादोंमोन ना ओमफ्राय दा गुसेब नुयो बिराद गाज्रि मोनो आं गुसेबाव नायनो सुखुवा बयबो गुवारबासो मोजां नुयो ओमफ्राय मानसिखौ क्लियार नुयो आरोना गुसेबाव फिसा जेबो सिनायखाया मोस्रोम बायदिसो नुनो नागिरो आरोना ओमफ्राय जोंहा आब' नजिब सना जोबोद गोजोननाय थाबाय आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय खोमसि जाबाय जोंहा जेखाइ खबाइ खि बाजै सना मा ओंख्रि होनदोंमोनथाय बावलाय लांफिनबायसो आलुसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सना जिउआ मा होनो सना खि आं खारै फैनाया सनालै सना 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 माला नोंखौ नुना आं खारखो नोंखौ नुना खारबोदों होनदों आरोना आं नुना आं खारखो होनदों आतसा थेंकिउ स' मास थेंकिउ स' मास सना ओमफ्राय गैलालै मिनिजोब्बायसोलै जेखाइ खबाइ बाजैया मिनिफाबाय गैलालै गैलालै सेस मा एरिबो ओमफ्राय जोंहा आदा सफैनो हादों दग थेंकिउ स' माच लाइक दोन फंबाय सना खिन्थु टाइम गैया दे नोंहा मन्दिराव दंहैना आदा मन्दिराव दं दा जोबोद गोजोननाय थाबाय आदा आंनि लाइफआवहाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय मस्ट वेलकाम आदा थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय खबर सबर ओमफ्राय मन्दिरावनो दङ नामा दाना ओमफ्राय जोंहा आं मिनिनो ओंखारबाय नोंनि मिनिनायाव आं थानो हाला आयै सना खि जिउ गोरबोनि दाउ मैना आयै नैबा सानजि बसुमतारी सानजियालाय बोरै नाम्बार मोनखो आंनिखौलाय आदसा बे नङा आरोना मिस कल हरदोंमोन आरोना दस्रासो आंनि बिबाजैसो आरोना ओमफ्राय जोंहा थाथ' फंबाय सना अके आदा बाय बाय दे आदा दे नोंहा बिराद बेस्थ' मन्दिराव दं आदा दहायनो एल बि आव थांदों मोननैयावबो आरोना आइदिजोंबो नायदों बेजोंबो नायदों आरोना आङोहाय ओमफ्राय थाथ' दे होनदों आरोना जोंहा बन मिलन सोरगियारि थेंकिउ ओइ ब्र' होनफैदों आरोना थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बन मिलियन थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरोना थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सनालै ओखि नों मिनिबा आंबो थानो हाया आयै सना जिउ गोरबोनि उफाय गैयालै आब' सना आं नोंखौ जुलि लानोसै र' जुलि लागोन आंहा नोंखौ आं नोंखौ जुलि लानोसै दे नों गाज्रि मोनाबा आरोना आब' आंना रावबो गैखाया दे आं आसा खालामखागासिनो नेगासिनो दङ र' आं जा दुखु मोनदोंलै आब' बिबो नङा दे खिन्थु समान समानसो गाज्रि मोननो नाङालै आं लाखागोनखा दुखु मोनोबा मोनो गाज्रि मोनोना मोनोबा मोनो खाहर आरोना खिन्थु लानो जि हास्थायखायो आं नोंखौ दे ओमफ्राय सना जिउ औ सना हाबा लागोन आं नोंखौ सनालै होनदों औ आं नोंखौ हाबा लाखागोन राधे राधे औ राधे सना राधे दै सना अके राधे सना आतसा सना राधे सना जिउ ओमफ्राय आयु मिनिबाय आयु मिनिबाय ओमफ्राय जोंहा नों मानो आंनि कमेन्ट फरायजोबा फरायगोनलै सना फरायगोन ना सना नोंनिखौ फरायाब्लाबो जागोनलै सना नोंखौ नोंनिखौ मिथिखायो आं फरायजोबो ससे सनालै बोरै फरायजोबनांगौ सना दे जेबो नङालै सना दे बे आंनि कमेन्ट फराय
सनालिखौ फरायगोन दे ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइआ अन थेंकिउ स माच ओमफ्राय नों मानो बिदि होखि नों मानिबा आंखौ थानो होआलै नों मानोबा आंखौ बिदि होखि नों मिनिबा आंबो थानो हाया सना अ नंगौ आरोना जोंहा केरल मारा हाय ब्र कैसे हो आयो थैंक यू सो मच माई विल बी लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको बहुत बहुत शुक्रिया बहुत बहुत धन्यवाद माई विल बी स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है बहुत बहुत आई एम फाइन ब्रो आई एम फाइन और यू आर यू और यू आर यू ओमफ्राय जोंहा आबुनु मिनिना थानो हाला दा बोरैबा आं नुआलै आं बिदि हाया दे नों बिदिबो जायो आरोना मिनियोब्ला मिनिना बेयो बिदि नङालै आब' सना जिउ सना मिनिया दे औ दे थादो दे फंबाय बाय बाय गुड नाइट थेंक इउ ब्रादार आदा थेंक इउ बाय बाय गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा सना लांफैदो था अ लांगोन बैसागुआव लायनोसै सना नोंखौ बैसागुआव लायगोन आं दे बैसागुआव लायनोसै सना नोंखौ ओमफ्राय जोंहा खुरला मारा देखा नहीं ना मेरे को थैंक यू सो मच माय विल बी लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको ओमफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय आब' अनसना हा मिनिबाय आरोना ओमफ्राय आब' अनसना आं थानो हाला मिनिनाया इसोर मिनियै मिनि सनालै आयु सना जिउ दाउमैना ओंखाम जानायाव ओंखाम जायाखै आब' सनालै बवा देनजारलै राधे राधे थेंक इउ स' माच ओमफ्राय राद जाबाय आरोना ओमफ्राय राधे राद आब' अनसना आंबो मेथाइ जानो सानदोंमोनलै मिथिबायना ओमफ्राय मेथाइ दङ आरोना मेथाइ जाब्लाबो माने माखासे बुस्थु खारबो देरला बायोलै मिथिबायना उदैया गरम जाजोब्बाय आरोना आयै सना उदै गरम जाजोब्बाय आरोना अब्ला सना नोंना उदै गरम जाबाय मिनिनानै मा ओंख्रि जानायलै सना सना मा ओंख्रि जाया आं मेथाइ जानोसैलै सना दे जाथ'वाखै दाबो जाथ'वाखै सना ना मा ओंख्रि जागोनलै ओमफ्राय सना नोंसिना सना नङा गोलैबायसो मबाइलाबो गालु जायै मेथाइ जादों औ मेथाइ जादों सना मेथाइ जादों आरोना ओमफ्राय नोंनोबो देनां जाहोबाय थागोन आरोना देनां जाहोबाय थागोन आं ख्राव ख्राव होनबाय थायोलै मेथाइयानो जा दावराव ओमफ्राय ख्रि ख्रि एम्फौ गाबबाय आरोना खोनादोंना खोनायाखैथाय जिखुनु जाया एम्फौ गाबदों आरोना ओमफ्राय माखासे मानसिफ्राबो थांलाजोबखोबो सासे थांबाय सिरि सिरि ओमफ्राय जोंहा गावल' जानाया सनालै मोनसेल'खा आरोना मैया मोनसे जाबाय ओमफ्राय दानि मोनसे लाबोबाय आरोना देनां जादे सना दे देनां लाबोगोन आं दे सना देलै सना न' जादो नोंबो न' जादो बानलु गोसा थारलै सना मिथिबाय मिनिहरबाय आरोना गंसेजों लाइट फेस लाइट खालामदों आरोना सना ना आङो
एम्फौ गाबबायलै सना जा एम्फौ गाबदों आरो ना सना एम्फौ गाबदों आरो ना बानलु गोसा आं मेथाइ जादोंलै सना दे आं मेथाइ जाग्रालै सना मिथिबाय बानलु गोसा आयौ बानलु गोसा होनबाथ' नोंनि गोसा ओइ सनालै आयु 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 मा होनदोंथाय एम्फौखौ गाफ्लेहैथां एम्फौ गाफ्लेनो हो सना मा एम्फौलै मा एम्फौ गाबफ्लेनांगौ सना सना मा एम्फौ गाफ्लेनांगौ जोंहा सनाले मा एम्फौ गाबज्रिनांगौ आदसा जोंहा सफैनो हाबावदों जोबहां जोबहां समाव मैल' गेमिं हाइ थेंक इउ स माच ब्रादार माइ एल बि स्ट्रिम आने के लिए बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत शुक्रिया है आपको मैं भी अभी स्ट्रीम लाइव रखने वाला है अभी बहुत टाइम हो गया मेरे को भी थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय मेरे लाइव स्ट्रिम ने आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है ओमफ्राय खबर आप कैसे हो ओमफ्राय जोंहा आफा एम्फौखौ बुथारहै आय' नैबे ख्रि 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 गाबनायखौ होनदोंना सना ना आदसा मिलं गेमिं थेंक इउ अके बाय थेंक इउ स' माच माइ लाइफ स्ट्रिम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय सना लाखिथ'नोसै ना सना दे बाय बाय खालामनो सना दे लाखिथ'नोसै आरो ना टाइमाबो जाबाय आरो ना आधा घन्टा बारबाय आरो ना सना सना आयु दानो औ सना लाखिथ'नोसै आरो ना मानसिबो गैथ'ला आरो ना सना माथो खालामबावनो मानसिफोर दंबालाय आङो एसे गोबावखौनो थाबावगौमोन मानोना जोंहा ओंखाराखैलै सना ओंखाराखै सना ओंखाराखै सना दे सना ओंखाराखै आरोना मेथाइ जाबानो ओंखारनांगौलै मेथाइ जाबानो लागाव ओंखायनो मागोना बिदि होनो नोंखौ मागोना बेयावहाय बिदि जंखायो बायदिसिना बायदिसिना होननानै जंखायो सोरबा ओंखाम जानायबाबो फरायथारनांगौ बेयो गखाथारा आरोना सनालै आइदै सना लाजोंबोलाय माथो बिगुर सानानै मा इदिबो एम्फौ गाबनायखौ खोनादोंना सना नों अब्लाना इरि होनलाबायदों एम्फौ गाबनाया ओमफ्राय सना दे नोंहा मा गामि होनदों फानबारि मा गामि गोलैयोमोन जोंहा गुवाहाटि बारनायमोन नामा ना बिराद गोदैखा सना नोंनि मिनिनाया नोंगौना नङालै सना मोदायसो खोमा मोदायसो खोमा आयु नङालै सना मानसिलै मोदाय नङा मा इदिबो है थै मोदायसो ना मा होनबावो सनालाय मोदाय नङा दे मानसिसो सना गिबायसो नामालै सना मिस्थि बायदि गोदै नंगौना सना गोदै
आदसा थेंक इउ स' माच आब' जिउ आं नोंखौ फसायोलै बिराद फसायो रावबो गैयालै दे रावबो गैखाया आं नोंखौ बिराद फसायोलै सना दे ओमफ्राय गैयालै सना गैया गैया दे उनावबो गैया सिगाङावबो गैया आरोना एम्फौ दं एम्फौ दङ आरोना ओमफ्राय दिनै सैमाबो गैबावआसो मैया नों दंना गैयामोनथाय लास्टावहाय सैमाया सोलाजोबफैदों खावलाय गन्थंआव सोलाफैजोबदों गस्ला मैला ओमफ्राय सेस आंखौहाय सेस नस्थ' खालामफैजोबदों आरोना मैयानि दिनाव आरो ओमफ्राय दाखालिबो बिदि खालामनानै बेखौ दोननांदोंसो मासदिनि ओमफ्राय आङो एबिखौ एसे गोबाव दोनबावनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय आङो माने एमबिबो सोआखै दा 50% दहायनो थांबाय दा बाराबा थ्रोब गोमोरनानै भिडिअ'आसो माबा मोनसे जानानै थागोन बियो ओंखायनो बारा गोबाव होनो हानाय नंला आरोना सना ओमफ्राय सना नों गगा मोनगाबाय खिन्थाहरदो आरो ना नों गगा मोनगाखोना माखो दायो 50 जानोसै बारा गोबाव गैला सम 20 मिनिट नांबावगौ आरो सना नोङो गगा मोनगाबाय दा गगा मोनदों होननाया दाखालिनि समावहाय मोनगायाखै आरोना आदसा आयै सना दाबो गगा मोनगाया नोङो नारें फिथाइखौबो मोनजायासै आरो बेनि सायाव दैयावबो थब्ल'नो हायासै माबा मोनसे बेब'स्थाजों थाब गागौमोन बायदि मोनदोंमोन आङो साम' खननायावनो लाबोदों खोमा नोङो गगा मोननायखौ ओमफ्राय सना आं नोंजों बिराद रायलायबाय थानो गोसो दंलै नों बेसे बुरजा ओंखाम जायो ओंखाम आयु ओंखाम जानायाव सोंबाय आरोना प्लेटआ बेसे गुवार थायो बेखौ खिन्था बेजों प्लेटसे बानो थोगोन आरो ना सना आंनो प्लेटसे बा प्लेटनैयानो थोगोन आरो ना बेनि बारा जानो हानाय नङा आरो ना खुरगासे ओमफ्राय बेनि बारा जानो हानाय नंला आरो ना खुरगासे ओमफ्राय बिदिनो माथो बुंबावनो आरोना बारा जाया आरोना जानो हायो जानायालाय बुरजाखौनो ओमफ्राय मिडियामनि जायो आरोना जागासिखौ हायो आरो ना गावनि आन्था आरोना बयबो बिदिनो रायखस बादि जायोबालाय जानो हाखागोन गोथाव मोननानै जायोबाथ' सना नों खुरनायबा बांसिन जागोन दे आं नों खुरनानै होनायखौ बांसिन जागोन आं सना दे नों बेसे बुरजा ओंखाम जागोन जायखि होनो बारा बुरजा जायालै एखे नों संनानै होबा नों खुरनानै होनायखौ देनां जाबाय थागोन सना जोंहा सानैजों मोखां नायलायलायनाय दे अके दे एखे दे जोंहा सानैजों सङै खावै मावै दाङै जागोन सना सिन्था दाख्लाम सना दे ओमफ्राय बेसे बुरजा जायो सोंबावबायसो गाबबासो होनदोंलै मा आयौ थाबायलै सयथिबो प्लेटनै जानोसै आं प्लेटसेल' जायोमोन आं प्लेटसे ओमफ्राय एसे आद्रा जायोमोन आरोना प्लेटनैखौनो होनदो आरोना प्लेटनै जायो आं प्लेटनै आरोना सना प्लेटनै जायो ओंखाम गुदुं ओमफ्राय जोंहा लाफा अमा बेदर बिराद बरिया गोथाव जा जानो लुबैदोंलै सना नों देनां संना होदो दे आङो लाफा मैगंखौहाय आंनो फोगोन आंनो गायगोन आंनो फोनो रोंखागौना देनां संनानै होबानो जाबाय बेसे बुरजा जायो बुरजा जायो नामा सनाया ना सना होनबा लायबाय ओरैसै आयु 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 सना आयु जानाय नङालै नोंजों आब' मिथिबायना खि मा आयु थैलाजोबगोनलै इ माबाय आरोना जोंहा ओमफ्राय थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे बेलासि गोजोन सुदेम समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि इउटुबनि फेमिलि आंनि आंगो लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन जोबनायनि सिगां
बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि मोनाबिलि समनि एल बि लाइभ फेस स्ट्रिमखौहाय बेखिनियावनो लाखिनो सानबाय। ओमफ्राय बयबो सोरबाफोर दंबावोब्ला बाय लानो हासिगोन आरो ना। ओमफ्राय जोंहा सना दे बाय लादो आरोना सना दे। आं नोंखौहाय लाखासिगोन आरोना जोबनायाव बेखौसो बुंबाय आरोना। ओमफ्राय लागावलायबाय आरोना थैगोनलै लाव लाव। सना दे बाय लादो सना दे। बाय लादोदो सना दे बाय लानोसै आरोना सना दे। थेंक इउ ओमफ्राय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय सना। ओमफ्राय दा आङो थांबा नोङो लोगो हमगोन ना लोगो हमा आं बेखौ मिथिला आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच। आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच बाय लानोसै आरोना ओमफ्राय जोंहा दे सना दे बायबाय लादो दे जोबनायावहाय बायबेल लादो सना दे। जोबोद गोजोननाय थाबाय आब'। आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा दंबावो आरोना बेनोसै। जुलियाथ' नोंखौनो फसायखाबाय आं। ओमफ्राय रावबोथ' गैखाया सिंगेलखासो सोरबाफोर खोनायोब्ला दुखु मोननो नाङा गाज्रि मोनलाय नाङा सोरबाफोर नायखोमानायफोर दङब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने निमाहा बिबाय जाहाथे माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदों बाहाय आंखौ निमाहा होगोन आं नोंथांमोननिसिम सायावहाय गर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय। जोबनायाव बेखौनो बुंनानै आं दिनैनि मोनाबिलि समनि एल बि खौ बेखिनियावनो लाखिनो सानबाय आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय बाय बाय सना दे अके थेंक इउ गुड नाइट सना बाय बाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै मोनाबिलि समनि एल बि खौ बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम ना